हेलो लोगोफोर जानकी आं दहायहाय एसे क्लिप जानायनि थाखाय आं होदोंमोन बियो आं माने साननो हायियाव जानकी आं बियो जे रायजो राजानि सिगाङाव माने आं बेखौ शेयार खालामहोबाय बियो जोबोद आंहानो गोरोन्थि जादों मानो होनोब्ला जानकी ट्रेना जे जोंहा थांनाया लेट जादों जे सम मथे मोनहैयाखै बिनि थाखायनो जानकी सार बिथांमोना जानकी जानायनि बेखौ बेबस्थाखौ खालामनोब्लाबो बे ट्रेननि थाखायनो बिथांमोनाबो जानकी ट्रेन गंसेनि इनकामफोरखौ माने गेर मानसिनि थाखाय बिथांमोनाबो माने खालामनो हायासै आरोना माने ट्रेननि थाखाय आरो बिथांमोना खालामदोंब्लाबो जों जानकी आं सानसनो हायियाव जे आङो थाब माने बुंफ्लांबाय बा बेबायदि खालामफ्लांबाय आं बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय जाय नोंथांमोना बे भिडिअखौ लानानै जे शेयार खालामदों बा डाउनलोड खालामनानै एबा आपलोड खालामदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ डिलीट खालामना होदो अन्नानै जे नोंथांमोना जे आं सानसनो हायियाव जे बेबायदि आङो भिडिअ बनायनानै हगारफ्लांबाय सरि रायजो राजाफोर आं खुमा खेबदों जोंहा बहुत गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आं बेबायदि गोरोन्थि आरो माब्लाबाबो आङो खालामला नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ डिलीट खालामना होयो आंनि गोरोन्थियाव जानकी साननो हायियाव जे आं जानकी भिडिअ क्लिप होदोंमोन जे नोंथांमोना जायनोखि डाउनलोड खालामनानै जे हगारदों निउस चेनेलफोराव बा इउटुबाव बा फेसबुकाव बेवहाय आं नुनो मोननाङा जे नोंथांमोना थाबैनो जे अन्नानै जे बेखौहाय जे डिलीट खालामना होयो।